हेलो गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो र' लोगोफोर मा होनो आंनिखौ साबस्क्राइब खालामखांनानै सोरबा आरो आनसाबस्क्राइब बानायना होफिनो आरोना। सोरबायदि मानसिया खालामो साबस्क्राइब खालामनानै थुखांनानै आरो आनसाबस्क्राइब खालामलायनाय आरोना बिदि खालामजागासिनो आङो। ओमफ्राय प्लिज लोगोफोर इदि खालामनाङा ना मानो इदि खालामगासिनो ओरैनोबा जेन गोबावदोसो बारायो आंनिया। ओमफ्राय इदि खालामगासिनो आरोना सोर मानसिया खालामदों मिन्थिया। ओमफ्राय प्लिज बिदि दा खालाम दे नोंथाङा नुहैदोबा। नै लोगोफोर बिमा फिसा गरमाव आइसक्रिम फैदोंमोन आरोना गोथावथार आरोना नालेंखर एसे होफानाय जि गोथावथार। ओमफ्राय लानानै फैबाय। ओमफ्राय नै इयो मोनजायैनि जि गाबबायहाय इसोर आं दुगैखांदोल'। ओमफ्राय थांनानै लायनानै फैबाय थांथारसिगौमोन र' होननायखौसो। ओमफ्राय जि गाबबाय न' सिङाव हाबनानै बिदि जायो सोरबा। आं जाग्रोब नायनोसै दे नों बारा मोनजाया दै बेखौ हमथालाय मासे गोथाव नालेंखरनि आरोना नै नालेंखरानो ओंखारजोबलाय लायदो नै। अरस'बाय आं खिन्थु बिदिबायदि लिरदो मालायसो आदा थुम्फु आखिनाय नङा नोंहासो आखिगोन। नोंहासो फुथुला आखिना दोनलाय होबाय सिंनिखौ गुफुरखौनो नुगोन दे। नोंहासो आखिला जोब्बाय मालायसो आखियानो रावबो खोथा फैनाया थोर जालायदो। बैयाव फुथुला आखिजोबना दोनबाय गावहाथ' अबस्था गैयि। नै सानजौफुनि ओंखाम जाहांदों जोंहा बाहेरायावनो जाबाय आरोना एखे तिनथाला लुना दोनदों नुलायलांबाय नै मा ओंख्रि होनबा आंनाव संजोबो आरोना पापर दहायनि एसे रैसे ओमफ्राय पियास एसे बानलु नै इयो नारें आरोना मा बुस्थु जाख' खालामना जा दा जानोसै आरो जि कमप्लेन खा फिसा जा जादों ओरैखाय नांगौ संख्रि लगायना जानांगौ या आंनो पापरा लादो नै गेलासावसो दोननो जायगा गैया जानो दे दहायनिफ्राय ओंखाम उखैदोंमोन ओमफ्राय जायाखै दासो जाबाय आरो गोथाव मोनो आं संना सिरि जाखादों आलौ दे बानलुखौ हागोन बायदि थाइनै लाना फैदों हागोन दा बिदिब्ला जाबाय थानोसै आरो। ओमफ्राय नै फिसाजोआ आंनि नारेंखौ खावना लांजोब्बाय आरो। ओमफ्राय सानगोन आरोना लोगोफोर मा एसे लेथ्रा बाहेरायावनो जादों होननानै। जेबो लेथ्रा नङा जों बारा मुगैया नालाय ओंखायनो जाखायो। बै अरनि थाखाय जाफैदो आरोना जों। ओमफ्राय नै एसे मुगैना मायोथाय दालाय मोनसे जायगाखौथ' नुबा हाग्रा बारि खाथियावसो जाफैथारदों नै जोङो। आयु दै खाथि गोजा आरो होमबाबो जायो माखौ मुगैनो ना बिदि बाहेरायावसो ओंखाम खवाबो नालाय ओंखायनो जायो आरो मेरावनो। नायलाय लोगोफोर एकदमबारे फिसाजोनि खि गारनोनो लांबाय आंनि अमा खुन्थियावसो गारनानै एकदम गोलैजोबखादो आरो जि असदा। ओमफ्राय दा सुगासिनो नै लानो फिल्मनिसो जादों मुगै ना आं दांखालाथ' मासे लेथ्रा नोंसोरलाय मोजां सय जोंनाबो ओइ जिङाव हाग्रा जिङाव खि सिथाबना दं। मुगै सुगै इदिबायदि खामानि मावना होयो। ओइ नै आं नुहुरगासिनो गोमो मोनो होमबाबोथ' बेखौ दा दांनो मुगैसिगोन ना नोंनो खाना दोनहैखानांसिगोन खिन्थु दा दोनहैनो हागोन ना हाया दा बैखिजा ओइखौ मैगं थालिरखौ खानांगौ होनना खि गारनाङा होनबाय बिखियानो गारबाय नै दा ओंख्रि जानो नागिरदों इखौ मसे गाज्रि नोंबो बिथिङाव खिनायखौ खिया मिनिदैयाव हारावनो। नाय लोगोफोर आंना हौवा मावथिया मावगासिनो खामानि मावगासिनो मा दानदो नै बन फिसा आरोना गंगार थाइसिमनि बेखौ दानबाय। बै फिसायाबो जायो नायखौ दाना गिदिरखौल' दानगोन नामा साला आंनि अमानि खुन्थियाव खि खोलैना होग्रा
एकजेक्ट फिल्माव नुनायफोरबायदि जाखादो बिदि खालामो सोरबा मुगै सुगैनो ओमफ्राय दालाय मा होनना दांगोन दे आङो सुबाबोथ' मुगैनाय थायोना मानसिनाव मुगै सुगैनो मेंबायनो बेसरा नै मेंबाय एसे दाननायावनो आं गय खावनो नागिरखादों नै गयखौनो जाहोदियासै खावनोसै आरो माबा माबि खालामबायबा मेंबायनो बेसरा गरमथारना बोथोराबो बिराद गरमखा माबायदि गरम मोनखायो ओमफ्राय र' दै आं नोंनाव मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों आङो माने माबा जाबाय थायो आरोना कनफिउज जाबाय थायो जोंदे मैया मा होनो एर'प्लेना मा होनो सौदावनो नागिरनायखौ नुनायखौ मा होनो सौदावनो नागिरनायखौ नुनाया मा होनो जों मैया दालाय फोथाराव थांनायाव माबा एर'प्लेन सौदावनाय नुनो नागिरनायखौ मा होनो नङालाय एर'प्लेनखौनो होनखायोना ना बेलेग होनो फाइटार जेट ओइ गुसुं थुमफ्रुआसो मा गुसुं थुमफ्रुआसो दालाय खर' गिदिरा हेलिकप्टारा फांखा गोनां खर' गिदिर सिनाया आरोना ओमफ्राय मा होनो हेलिकप्टार होनो ओमफ्राय जोंहा एर'प्लेनसो होनदों आरोना लोगोफोर बिदि जादोंना आरो जोङो माइ गायनो थांनायाव गंसेया ओरै फैदो आरोना ओरै सिदा फैदो गंसेया ओरै माबाजों थांदो सिगांनो थांदो गंसेया ओरै बारस'दो आरोना एसेल' एरायलायदो आरोना ओमफ्राय सौदावबाथाय जोङो मा जागोन ना जोंहासो आयौ आयौ जाफागासिनो आरोना गोजाननिफ्राय ओमफ्राय जों सानदों गैखालायो सौदावबाथाय बेरफ्रुजोबना खामलावजोबखासिगोन सानदों आरो सौदावबा बिदि जाया जानो बेरफ्रुजोबा जि गिलुबालु जोंहा थाथ'लायना नाहरबाय आरोना फोथार बारियाव बोरैबा मोनसे गंसेया ओरै सिदा फैदो गंसेया ओरै थांदो लागाव इसेल' एरायदों आरो मालाय आन्दाज दंखायो खोमा ना मिस्टेकसो जाफ्लांदो मिथिला आरोना रायलायलायदो आरोलै खाथि थांनानै ओइदि जागोन ना जि जारलासो जोंहासो जि गिलाबायथारबाय सिखायनाय ना मानाय होननानै ना सिखावसो होसोदो होननानै जोंहा माबा माबि होनलाबायथारबाय आख' गिलुबालुनो ओमफ्राय बेखौनोथ' मिथियाखै आङो मा होनो होननानै ओमफ्राय बेखौ हेलिकप्टार होनो आरोना मिथिया ओंखायनो सोंनाय जादों आरो